मिथिंगायारि खैफोद गिख्रंथाव दैबानाया हादरसानि आबादारिफोरखौ खैफोदाव खोख्लैबाय। हादरसायाव खैफोद गोनां दैबानाजों आबादफोरा जोबस्रांलांबाय। नोंथांनि आबादाबो खैफोद गोनां दैबानाजों खहा जादों नामा? अब्ला नोंथाङा जेबो जिंगासिनांगौनि गोनांथि गैलिया, मानोना नोंथांनि आबाद खहा जानाय लोगो लोगो सरकारा सुफुंनानै होगोन। बेनि थाखाय नोंथाङा माखासे खामानिखौ मावनानै लाथारनांगोन आरो बे खामानिखौ नोंथाङा 31 जुलाइनि सिगां मावनानै लाथारनांगोन। मा खामानि मावनांगोन लानानै फैबाय बे समनि मोनसे गोनांथार आपडेट। मिथिंगायारि खैफोद गिख्रंथाव दैबानाया हादरसानि आबादारिफोरखौ खैफोदाव खोख्लैबाय। हादरसायाव खैफोद गोनां दैबानाजों आबादफोरा जोबस्रांलांबाय। नोंथांनि आबादाबो दैबानाजों खहा जानांदों नामा? जुदि खहा जादों अब्ला नोंथाङा जिंगासिनांगौनि गोनांथि गैलिया, मानोना सरकारा लानानै फैबाय बेनि थाखाय मोनसे मोजां खाबु एबा सुबिदा। नाथाय नोंथाङा बेनि थाखाय मावनानै लानांगोन माखासे गोनांथार खामानि। नोंथाङा 31 जुलाइनि सिगां मावनानै लाथारनांगोन बे गोनांथार खामानिखौ। नोंथाङा गावनि आबादफोरखौ प्रधानमन्त्री फसल बीमा बिथांखिजों रैखाथि हो। बीमा पलिसिनि थाखाय नोंथाङा माबोरै आर'ज गाबगोन एबा माबोरै एप्लाइ खालामगोन, लोगोसे मा फोरमान बिलाइनांगोन नोंथांमोननो फोरमायनो सानबाय। आरो नोंथाङा प्रधानमन्त्री आबाद बीमा मावथांखियाव मुं थिसननाया जोबोद गोनांथार। बिथांखिनि थाखाय खालि मोनथामल' गोनांथार मुवाफोरल' गोनांथि जागोन आरो बेनि थाखाय नांगोन आधार कार्ड, नोंथांनि हानि खाजोना रसिद आरो आधारजों लिंक थानाय मबाइल नम्बर। मिथिंगायारि खैफोद गिख्रंथाव दैबानाया हादरसानि आबादारिफोरखौ खैफोदाव खोख्लैबाय। हादरसायाव खैफोद गोनां दैबानाजों आबादफोरा जोबस्रांलांबाय। नोंथांनि आबादाबो दैबानाजों खहा जानांदों नामा? जुदि खहा जादों अब्ला नोंथाङा जिंगासिनांगौनि गोनांथि गैलिया, मानोना सरकारा लानानै फैबाय बेनि थाखाय मोनसे मोजां खाबु एबा सुबिदा। नाथाय नोंथाङा बेनि थाखाय मावनानै लानांगोन माखासे गोनांथार खामानि। नोंथाङा 31 जुलाइनि सिगां मावनानै लाथारनांगोन बे गोनांथार खामानिखौ। नोंथाङा गावनि आबादफोरखौ प्रधानमन्त्री फसल बीमा बिथांखिजों रैखाथि हो। बीमा पलिसिनि थाखाय नोंथाङा माबोरै आर'ज गाबगोन एबा माबोरै एप्लाइ खालामगोन, लोगोसे मा फोरमान बिलाइनांगोन नोंथांमोननो फोरमायनो सानबाय। आरो नोंथाङा प्रधानमन्त्री आबाद बीमा मावथांखियाव मुं थिसननाया जोबोद गोनांथार। बिथांखिनि थाखाय खालि मोनथामल' गोनांथार मुवाफोरल' गोनांथि जागोन आरो बेनि थाखाय नांगोन आधार कार्ड, नोंथांनि हानि खाजोना रसिद आरो आधारजों लिंक थानाय मबाइल नम्बर। मिथिंगायारि खैफोद गिख्रंथाव दैबानाया हादरसानि आबादारिफोरखौ खैफोदाव खोख्लैबाय। हादरसायाव खैफोद गोनां दैबानाजों आबादफोरा जोबस्रांलांबाय। नोंथांनि आबादाबो दैबानाजों खहा जानांदों नामा? जुदि खहा जादों अब्ला नोंथाङा जिंगासिनांगौनि गोनांथि गैलिया, मानोना सरकारा लानानै फैबाय बेनि थाखाय मोनसे मोजां खाबु एबा सुबिदा। नाथाय नोंथाङा बेनि थाखाय मावनानै लानांगोन माखासे गोनांथार खामानि। नोंथाङा 31 जुलाइनि सिगां मावनानै लाथारनांगोन बे गोनांथार खामानिखौ। नोंथाङा गावनि आबादफोरखौ प्रधानमन्त्री फसल बीमा बिथांखिजों रैखाथि हो। बीमा पलिसिनि थाखाय नोंथाङा माबोरै आर'ज गाबगोन एबा माबोरै एप्लाइ खालामगोन, लोगोसे मा फोरमान बिलाइनांगोन नोंथांमोननो फोरमायनो सानबाय। आरो नोंथाङा प्रधानमन्त्री आबाद बीमा मावथांखियाव मुं थिसननाया जोबोद गोनांथार। बिथांखिनि थाखाय खालि मोनथामल' गोनांथार मुवाफोरल' गोनांथि जागोन आरो बेनि थाखाय नांगोन आधार कार्ड, नोंथांनि हानि खाजोना रसिद आरो आधारजों लिंक थानाय मबाइल नम्बर। गोसोआव लाखि, नोंथाङा बे खामानिखौ 30 जुलाइनि आगोल मावनानै लाथारनांगोन। नोंथाङा गावनि आबादफोरखौ रैखाथि होनो थाखाय 31 जुलाइनि गेजेराव मावथारनांगोन बे गोनांथार खामानि। मिथिंगायारि खैफोद गिख्रंथाव दैबानाया हादरसानि आबादारिफोरखौ खैफोदाव खोख्लैबाय। हादरसायाव खैफोद गोनां दैबानाजों आबादफोरा जोबस्रांलांबाय। बेनि थाखाय नोंथाङा प्रधानमन्त्री आबाद बीमा मावथांखियाव मुं थिसननाया जोबोद गोनांथार, मानोना सरकारा लानानै फैबाय बेनि थाखाय मोनसे मोजां खाबु एबा सुबिदा। नोंथाङा 31 जुलाइनि सिगां मावनानै लाथारनांगोन बेनि गोनांथार खामानिखौ। नोंथाङा गावनि आबादफोरखौ प्रधानमन्त्री फसल बीमा बिथांखिजों रैखाथि हो।